आंनानै थालायबाय बे मासाव एसे बांसिन मोननो हागौ आरोना दस्रा मासफोरावथ' थांनाय मासफोराव गैखायानो बारा नैबे मासावहाय एसे बांसिन फैनो हागौ आरोना डलारा ओमफ्रायथ' नै मार्चआवथ' गैथाया दाबो $1 खामायाखै बे मासाव मोननाय नङा नाय लोगोफोर आं नोंथांमोननो एसे सिरियास बाथ्रा खोन्थानि नोजोर बसुमतारिनि आर्निंआ $85 जादों हमना ला जोंखौ इन्डियान रुपिसाव 92 टाका हमब्लाबो $1 अब्लानो जाहैयो 7,800 हमना ला 8,000 टाका लोगोफोर नाय 8,000 टाकानि थाखायनो मानसिफ्रा मा खालामो बियो मा खालामो भिउस फैया जायोब्ला लाइक फैया जायोब्ला मोननैसो फिसा ड्रेस गाननानै फट' आपल'ड खालामो बा AI जों फट'फोरखौ इडिट खालामनानै आपल'ड खालामनो हायो अब्लानोसो मानसिफ्रा नायगोन ना बांसिन लाइकआ फैगोन बांसिन भिउसआ फैगोन बेफोरबायदि खालामो टेकनिकआ बेफोरबायदि बिसोरनि हिन्जावफोरनि बांसिना नङा बे बाथ्रा नङादि भिउस फैयाबानो फिसा ड्रेस गाननानै फट' आपल'ड खालामनांगौ बा AI जों फट'फोरखौ इडिट खालामनानै आपल'ड खालामनांगौ मोजां भिडिअ खालाम मोजां भिडिअ हो आपल'ड खालाम नायखायोना ओरैबाबो सेंग्राफोरा बा हौवाफोरा बोरायानो जा सेंग्रायानो जा सिख्लाफोरखौ बा हिन्जावफोरखौ नायखायो नाथाय हौवाफोरनिखौसो नायनो नागिरा बेनिखायनो आं गासैखौबो खावलायनो सानो खम फैसानि थाखायनो गावनि देहा सोलेरखौ दिन्थिनायखौ गारनो नांगौ एसे हायो एसेनो बेफोरबायदि खामानिनिफ्राय जानगाराव थानांगौ बानाय मोजाङै मोजां भिडिअ बानाय आरो गोबां सुबुंफोरानो बेसेबांथो फैसा थाखा मोनो बुंनो थाङोब्ला हाइस मोनसे भिडिअ'आव 60K 30K 10,000 20,000 भिउस फैयोब्ला मोननो हागौ 10-20,000 टाका मासाव हाइस मोनगोन 50,000 थेवब्लाबो खायसे दि मोनबावा बेसेबां भिउस फैबाबो मोना फेसबुकआव आरो फेसबुकनि बाथ्रा बुंबाय थादों आं इउटुबनि बाथ्रा बुङाखै खमथार थाखा फैसानि थाखायनो गावनि देहा सोलेरखौ दिन्थिना लानाया मोजां नङा बियो गावनि रेसपेक्टखौ खोमाना लानाय जायो सनमानखौ बेनिखायनो जेसे हायो एसेनो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनायखौ बन्द'सो खालामनांगौ हायोब्ला बानाय मोजां भिडिअ बानाय गोबां फेसबुकआव भिडिअ बानायग्रा दङ इउटुबाव बानायग्रा दङ कमेडि भिडिअ बानायो फानि भिडिअ बानायो बिथांमोना खामायगासिनो रां बेयो नङादि गाज्रि भिडिअ बानायब्लासो बा गाज्रि फिसा ड्रेस गानना भिडिअ बा फट' आपल'ड खालामब्लासो भिउस फैगोन मानसिफोरा लाइक खालामगोन बेफोरबायदि नङा